दखाना बन्द जानायनि खारना जाहैबाय दानि राजनीतिक समस्याखौ लानानै जिबायदि जोंनि बर' फिसा बर'नि बिर जोहोलावमोन जाथिनि थाखाय बेस्रा नांथाबबोनाय मानसिखौ जेरै जाथिनि थाखाय नांबोनाय मानसिखौ बोरै आसाम सरकारनि मानसिया कारादन्द जेल होखो बिनि थाखायनो दिनै बन्द खालामनाय जाबाय एक्स एनडिपि निफ्राय। ओमफ्राय समस्याया जाहैबाय बर' जाथिया जेला आसामनिफ्राय गावस्रानाय लगे लगे गावस्रानो थाखाय जेला आलदा हादोर बिनायनि थाखाय नांबोनाय मानसिया बोरै कारादन्द जेल जानांगौ बिनि थाखाय दिनै एनडिपिफ्रा बन्द खालामनायाव जोंनि सान्तिपुर बाजाराबो बन्द खालामनाय जादों आरो। बिजनेसमेनफोरनि माबा मोनसे खहा जागोन बायदि सानो नामा? बन्दनि गेजेरजों बिजनेसमेननि खामानियावथ' एसे एनैयाथ' बयहाबो लसनि खोथा दङ, खिन्थु नाथाय जोंनि बे बड'लेण्डनि गेजेरनि मानसिफ्रा दिनै बर' लिडारफ्रा मारै जोंनि बर' पाब्लिकफोरखौ नासयनानै जानो सानखो आरो थगायनानै जानो सानखो, मा हिसाबै बिसोरो लिडार जानानै नंखाय बाथ्रा बुंनानै दिनै बर' उदांस्रि लाबोबाय मोनखाबाय होननाया बोरै आसाम सरकारा बोरै जोंनि बिटिसिनि 19टा दफाखौ बोरै लांनानै लांफिनखो? मोनखानाय जोंनि हा हुनि खाजोना बिटिसिनि टेक्स मोनखानाय हानि खाजोना मोनखानायफोरखौ बोरै आसाम सरकारा लांनानै जाफिननो हाखो? बे जाहैबाय गासिबो जोंनि दा कयेकजन बर' लिडारनि गेजेरावबो माखासे थगायसुला मानसिफोर आसाम सरकारजों लिंक दं होननानै आं सानो आरो।